So hello everyone, welcome back to my channel. दिनै मोनसे गोदान ब्लगाव स्रायनो बरायहरनाय थाबाय आरोना ना हा स्रायनो बरायहरनाय थाबाय दा ना बरायाखै? बरायबाय, बरायबाय। बरायबाय। तो चलो, आज के वीडियो को शुरू करते हैं ना। क्या बोलते हैं? चलो। बिथिंजाय नै मा बनायगासिनो रायजोफोर? बरियाहै गोथावै माने माबा बनायबाय थादों आरो दालि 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 जि मोजां गोदौखादों नालाय। बिथिंजाय दालि बनायबाय थादों। हालदैया बांबाय नामा लोगोफोर? नायलाय, हालदैखौ एसे बेसे जानाय साननांदों आरोना गोमोहै। इनिफ्राय बिथिंजाय जानहरनो नामायदो। मा जानहरनो नामायदो बिथिंजाय? दिंखिया। ओमफ्राय? ओमफ्राय दिंखियाल' संग्रोगोन। हा? दिंखियाल' संग्रोगोन। औ, दिंखिया दिंखिया संनो नामायदों आरो बिथिंजाय लाखाबाय नै जगार पत्र। बिथिंजाय फानलु देनाय लाखाबाय, ओमफ्राय बिथिंजाय सामब्रामखौबो हाना लाखाबाय, ओमफ्राय दिंखियाखौबो बरिया हाना लानानै माना लानानै सुना लाखाबाय आरो। ओमफ्राय नै बेखौ मा होनोथाय खाम माबानि आरो मा होनोमोनलायो माइब्रानि खाम। बेखौ फार्स्टआव एवग्रोना लाबाय ना, फार्स्टआव थाव एवग्रोना लाखांनायनि उनाव बरियाहै दै होनानै दै होनानै मानानै मा संबाय खामबाय सा। संबाय आरो खाम हेनसा आथा आथा जायो दा, आथा आथा जायो आरो माइब्रानि। मालाबा देखायगोन र' संनाय बेखौबो संनाय माने माइब्रानि माबानायखौ आरो ग्रोबै जानायालाय जाखायो, बयबो जाखायो बनायनानै न' न'आव, नङा होमबा? थेवबो अब्लाबो आरोना। गाइखेर होनाय मोन। गाइखेर होनाय मोनो आरो बियो मा हरखो दायो? दार मस्ला। दाहार मस्ला, जंग्लि मस्ला हरबाय। गोथावसिन आरो गासैनि मस्लानिस्राय बेनो साबसिन। बेदों ओमफ्राय दुन्दियादोंल'सो जाखायो नालाय आंनि थाखाय आरो गुबुननि थाखाय नङा। दा लोगोफोराबा माखौ माखौ रायजोफोराबा माखौ माखौ होना जायो बेखौथ' मिथिला। नै दायो हरनो थांगासिनो थाव हरखांबाय, नै बरियाहै हरबाय। दिंखियानि। दिंखियानि आरो बियो दिंखिया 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 आरो दंबावो आरोना लोगोफोर, बहुत बुस्थु बनायनो गोनां दंबावो। बे दालि मोनसे, बे मोनसे, इनिफ्राय आरो मोनसे स्पेसियेल बुस्थु दङ आरो दिनै हनिबार, दिनै हनिबारनि दिनाव आरो बे स्पेसियेल बुस्थुखौ जायाबालाय बोरै जानो, नङा होमबा? दा ओइ दाखालिबो अमा बेदर मोनजायासै, दिनै हख्लायथारनांगौ ना। ओइ दाखालि मोनजायाखैथ' अमा बेदर ना मा मोनलायो? नासो मोनदां। ना। नासोमोन ना? बेखायनो दिनै हख्लायनांगौ आरो बेखौ माबाखांनायनि उनावनो बे दालिया मोनखांबाथाय बेनि उनाव बरननानै मा? अमा बेदर। अमा बेदर जाहोनसै आरो अमा बेदर दङ। अखाया दिनै फैगोन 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 होननानै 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 मा खालामखो होनना हरलाय। मोनसे मोननैल' सिरिबाय। बे बायसा माने मा होनो आरो बिराद बोरैबा मोनथारबायलै। स' बिथिंजाय हरना होबाय दायो नै सामब्राम हरबाय। बेरदों बा। दालिया मोनबाय, दायो दालिखौ थिखांना लानोसै आरो। लागाव दालिखौ थिखांना दोनबाय बिथिंजाय, ओमफ्राय बिथिं खामबाय नै। खामाखै र'। खामबाय। अरखौ गोदो। बिथिंजाय बरनबाय थादों नै। बानजालु। बानजालु हरबाय। अमा बेदरजों दोननांगोन एसे। हो? अमा बेदरजों हाइजें होनानै देनांगोन एसे। अमा बेदरनि। र' बेखौ खामहाव मोनामजोब्बाय, हरना होखादो। खामहाव मोनामदों। ओं, मोनामजोबखाबाय। खामहाव मोनामदों दा बेजों। लागाव लागाव हो। दा बेजोंनो हो। गुफुर जाफिनगोन। लकेल मैगं, लकेल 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 नै। जोंहा बायनासो जानाङो। थेवबो होमबाबो बायनासो जानाङो आरो इखौ सुना लाहैनो आरोना बरियाहै। लदा जाबाय। हा? लदा जाबाय। लदा खाबायना इ गोलैगोन दे नै। दरसे थांफासिगौमोन। स' दायो सुनानै मानानै लाबोखांबाय नै, ओमफ्राय बिथिंजाय हागासिनो बियो मा हागासिनो? हाइजें। हा? हाइजें, हाइजें। हाइजें मानि थाखाय? बेदरनि थाखाय? गोथाव मोनजायो गोथाव। हाइजें होबा गोथाव मोनजायो, खिन्थु मा जायोनो? गेस जायो। गेस जायोनो आरो गेस बे गेसनि थाखायनो हामा, बिराद हामा गेसनि थाखायनो। स' लोगोफोर, फाइनालि सनिबार मोनाबिलिनि मा? अमा बेदर। अमा बेदरा थामथिम जाबाय संजानो थाखाय। संजासिगोन लायनो। लरहा जानहजेनबाय दायो, ओमफ्राय बिनि उनाव हरनोसै आरो अनेक अनेक बुस्थु। बेथिंजाय जेब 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 जेबै दै ओंखारि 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 मोनगासिनो आरो। मोदोमदों। हा? मोदोमदों। मोदोमदों ना मोनामदों? मोदोमदों। मोदोमदों। जाब्रामानो जाबाय दिनबाथावा। हा, मा माबा फोलायलायखो? मेंदों। हा? मेंदों। इसांखिनियावनो मेंबाय जे लोगोफोर नायलाय मेंबायनो। आं थोनो मोनदों। आं थोनो थोनो मोनदो। अमा बेदरनि माने माबाखौबो माबा खालामखाबाय आरो मा होनोमोनलायो, सामब्रामखौबो आंसो हाना होदों आरो बे हायाखै, बारलि हायाखै। ओमफ्राय दायो बेखौ हरना होसिगोन होनदों। स्राव हायखासिगोन दै, बे नाय बेरखागोन बे नाय। एले दै दोङोमोन, दै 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 लरहायाव गारबायाव बेयाव माबायसा जादों। बेनिफ्राय फानलुआबो बिथिंजाय देनाय दोनखायो आरो नै बरिया। फानलुखौ दा उनावसो हरखागोन, अभियासलि दा उनावसो हरखायो जोंहा। गोदान नियम सोर माबानाय मामा ना? हरदो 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 बास। अमा बेदर एवनायखौ नायबाय थादो लोगोफोर। दायो हरना होसिगोन। अरिजिनेल माला मोनफैबाय आरो ना नै। आइदै आया। लरहायालाय मा डिजाइन? ओइ साबैजोब्बाय ओइथिंनिया गोजौनिया। दासो दायोबा सिन्था गैला ना, मानो सिन्था गैया? थावा गासिबावबो नांजोबो नालाय सिथाबला। दायोबा टेनसन गैला, दै थाबाबो मा थाबाबो दायोबा सिन्था गैला आरो ना। बिन्दास अभी बिन्दास। ढाके देव, ढाके देव, ढाके देव। संग्रादों ओमफ्राय आरो भिडिअ लाग्रादों मा जायो, एखे खस्थ' खालामनाय जायो आरो। आंबो गसंनांगौ, बेबो गसंनांगौ, आंहा बुखिनांगौ। बेनो जाबाय आरो ब्लग बनायनायनि माबाया एखे एखे जायो आरो। जेसांखिनि बेहा माने खस्थ' इसां माबायाव बेसांखिनि जोंहाबो एखे आरो। खुगाजों बुखिबाय था, बुखिबाय था, बुखिबाय था, बुखिबाय था ना। तो गाइस लोग, अभी डालेगा नमक। निमक माबानि सोलोंदोंमोन आङो, ओइ सासे माबानिया ओंखाम जाग्रायाव हिनजावसा माबा होयोना। ए। किउ बुरा किउ किउ बेया अ हारसाबो होयो माबो होयोना, किउ बेया बेया बोलता है ना माबा माबि होनसोयोना, कमेन्ट करता है होननानै। आं फेसबुकआवसो नुनायमोन बेखौ। मा नाम मोनथाय? मिथियालै, बावगारबाय। संख्रि हरना लाबाय आरो ना दायो। खोबना होलायनोसै संख्रि हरनानै। ओमफ्राय दा आरो खनसे बोरला गावसियाव मा बोरमा हिनसा मिनि। माबा फानलुखौ हरना होनोसै। फानलुखौ। मोन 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 होनदों। थिंजाय माबाखौबो रेडि खालामना लाखाबाय आरो ना नै, मा होनोमोनलायो बेखौ, दाहार मस्ला, दाहार मस्ला, दाहार मस्ला। अखाया दायोसो थं थं थांथां थं थं थांथां मोनबोदों आरो लासै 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 लासै। मा जायो भिडिअ लाबाय थानाय टाइमाव मिथिला आरो। मोजां। मोजां मोजां खोनागोन ना खोनाया माथोआ। अखा हायोबाथ' सियरलि खोनानाय नङा, सिलिं टिलिं गैया मा गैया। आरो इसिङाव माबेसे सिलिं होनो नङा होमबा? मा? देलाय, आं नोंखौ माबा लायनो होदों। मा? माइरं। ओइ नै। लायखा। आंखौ मा लायनो होदों? माइरं लायना दोनफैखा। स' लायना हैनोसै आरो माथो मा होनो। मोनब्रै माहाय दानाहाय। थेमा मोनब्रै, थेमा मोनब्रै माहाय। अके, ओइथिं नुहुरदों दा हनै माबायसा थांगोन। ओइ गेन्द्रा ओबाय सिलिङाव मोनहैबाय बियो। स' दायो हरना होनोसै आरो माखौ हरगोन हो? बानजालुखौ हरना होनोसै दायो। बानजालु, बानजालु, बानजालु। नै ये गोजा गोजा जाजोब्बाय हनै ना। आलु ना माथाय बारा हरलालै, बेखौ हरजोब्बाय। है आलुआ इसा। आलुया बे बानलुआ गोदानसो। हा? आलु। नै एरना होदो, एरना होदो, एरना होदो, सिथाबजोब्बाय। आया खामबाय ना। हालदै हरखानोसै र'। हालदै हरखादो। माखौ खामबाय होनोलै नोङो? आं बिदि सिथाबबानो बिदि गोजा गोजा जाबानो खामबाय होननानै होनो आङो। जाम्बा। हा, बेखौ खामनाय ना होमबा माखौसो होनोमोनलाय? खामनायालाय बि खामथारबासो खामनाय होनगोन ना। ए, आंलाय बेखौनो खामनाय होननानै होनो सानो आरो। खामदों खामनायालाय, होमबाबो नोङो जाब्रा खामनाय बेसा। हालदै, हालदै, हालदै। खामबाय होनोना। हालदै हरबाय, हालदै, हालदै, हालदै। ओमफ्राय हायाव नाय माबायसा फुरलाला जानानै माबायसा एक्साइट। जुमाय फेना फैनाय फैसा। ओइ माहा लोंना गोलैना फैनाय? गालो गालो गालो। अमा बेदरा मोनामहैबाय बिनिया गन्थंआव, ओंखायनो खामबाय। अखायाबो थाइफ्रि थांबायना। स' दायो बेखौ दसे खोबना होनोसै, बेनि उनाव माबाबाथाय आरो माबाना हरनोसै आरो मा होनोमोनलायो। आं मस्ला हरखानि। दायो मस्ला हरखानोसै। जिराखौ। जिराखौ। मांहाय एवनायाव। हरदों होनबालाय। अ। माथो गोबाव खालामबाय थाखो? गोबाव खामाखै, एरदोंमोन। ए, बरियाहै हरना होबाय नै स्रायहै बोथिसे जानायनि मा जिरा मस्ला। मा बोथिसे जानायनि? बोथिसे जानायनिब्रा, जिराया स्र खालामोना बोथिसे जानायनि। मेजेमा गुरै जादोंना जायाखै? जागोन ना? जागोन, मानो गुरै जानांगौ। बरियाहै दे। खोब खोब खोब। बिथिंबो इखौ एरबाय थादों, एरबाय थादों, एरबाय थादों, दाबो मोनाखै आरो मा मैगं संदोंथाय बियो? लाब गैया, बिराद गोबाव लादों। माने दिंखिया माने इसेबां गोबाव लाखायो नामा? लायदां। थैद लायादां माथो। अर फिसा होनानै फोमोनदोंबा। हा? अर फिसा होबाय थादोंबा। स' लोगोफोर, फैयै फैयै समा मोनफायलायबाय नै मा हरनायनि। दै पानि। हरदो आरो नेथ'लायबायसो आरो नायलाय। नेथ'वाखै, नायदों। टुप टुप टाप टाप टुप टुप टाप टाप बुंबाय थादों आरो ओमफ्रायनो लागाव स्रेम एरग्रोनायदो, जागोना जायाखै हो? होबाव माहाय बेयो जानाय नङा। हा? माहाय होबाव। माहाय होबाव? हालदि कम হয়ে গেল না। जायाखै दां दे। जाबाय, जाबाय, जाबाय। दाहालागै आन्दाज मोना इयो। नै लोगोफोर। र' माबा हरनो। मा? मिट मस्ला। मीट मस्ला डाल दिया अभी, मीट मस्ला बस। बेनिफ्राय मा मा दंख' मस्ला? आं बे जिराखौ हरखाबायमोन ना, माहाय हरना हरनोसै। हरना होबावनोसै जिराखौ। खेलाबसे। मा खेलाबसै बेलाय, मा खेलाबसे? खेलाबसे खेख्लाब मोन खेख्लाब मोगासे। मोगासे। आरो खोबहाब होनोसै, माइरं सुहैनोसै, दिंखिया मोनबाथाय खामजान हरनोसै, ओमफ्राय बे मोनबाथाय जानोसै। जानोसै। अमा बेदरखौलाय सोर सावगोन? नों। औ, आं सावा। सिथाब। जाहाबदों। जायाखै दाबो। जासिगोन जानायालाय। दै दै सोदोंमोन, दै दै सोना थाव थाव सोना सिनायस्राला आङो। थै नखलि मिनिनाय। बिखो नेबाय थाबा आंहा भिडिअआ माबा जालांगोन, 1 घन्टा बारलायलांगोन। बे थांखाया। थ' दायो बिथिंजाय दै होनानै मानानै इथिंजाय नै मा फुदुंगासिनो, लाल साहा फुदुंगासिनो। ओमफ्राय इथिंजायबो जानहरबाय खाम। ओमफ्राय बिथिंजायबो नै थिखांखाबाय आरोना दिंखियाखौबो। ओमफ्राय साया मोनबायानो नै, ओइलाय लुसिगोन नै दायो नै लुखांबाय। ओमफ्राय बिथिंजाय होगासिनो आरो ब्लाव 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 गोदौगासिनो। बिथिंजाय नै मा हरना मायदों? मस्ला दाहार मस्ला। नायलाय मा मा हो? मा हरखो? दाहार मस्ला। औ। दाहार मस्ला मा मस्ला हरना लाबाय आरो बरियाहै। स' लोगोफोर, नै फैयै फैयै मोनफैलायबाय नै। जालायबाय। थावा बोरै ओंखारदों? हा? थावा बोरै ओंखारदों? जि मोजां ओंखारखादों ना? बाप। बे थावखौ सोर जागोन? थावखौलाय नों जागोन, आंनिसो आरो बे थावा। खख्लायनांगौ खख्लायखायो आंथ', नों मानो जाया? जायो। हा? संख्रि सानाय नायबाय। जाबाय दे, आं माहायबा। सानायनाया ओमफ्राय दायो खांसै। मोनसे। खांदो नोंबो, थावा दा लेब लेब लाब लाबसो ओंखारबाय थासिगोन दा। ना। गोथाव नुदोंना नुवाखैब्रा रायजोफोर? नाबाय। नै खिन्थु गोथाव नुदों होनना नांदों आरोना, नुनायाबा जा गोथाव जादोंना जायाखै बेसोसै आरो। नोंनि थाखायबा मोजां जादोंना जायाखै गोथाव? जादोंमोन जानायालाय। जादोंमोन। औ। माला जानाय नायखो नों? एलाय मेगनजों नुदों। स' दायो खांना लांसै आरो खांना लानोसै। ओमफ्राय बिथिंजायबो नै खामा मोनसिगोन आरो फिस होनांबाय थाबाय। ओमफ्राय इखौ दायो इथिं हरना होनोसै, जानहरना होनोसै। ओमफ्राय बिथिं नै बेखौ देखेबनानै दोनबाय। ओइ, आंखौ माबानाङा दै, गिलुलु दिंखिया। दिंखिया दालि। मोनबाय। ओमफ्राय बेबो दालि। ओमफ्राय बेदरा दायो खांखांनानै माबेसा नुखो नै, हाब दाबो माबाबाय थादों। गोदौगासिनो। गोदौगासिनो दाबो हनै। बिराद बेदरखौ सावनो। बरियाहै। ओमफ्राय बिथिंजाय सावहरसिगोन आरो बे बेदरखौ सावबाय थासिगोन, माबाय थासिगोन लाथ'ला। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। Thank you भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनानै भिडिअखौ नायदोंब्ला मा? साफाखाराय। हा? साफाखाराय। मिथिखाबाय जोंनाव साबस्क्राइब खालामना होदो आरो। So thank you, tata, bye bye.